14 नं चिरांदुवा ब्लक कमिटि इउपिपिएलनि सिङाव थानाय जोंहा नैबे देवस्रि बिसिडिसि थामहिनबा देवस्रि प्राइमारि इउपिपिएलनि सिङावहाय नैबे बरमनपारा गामियाव जों दिनैहाय नैबे गामियाव दैनि गोबां जेंना दङमोन। गोबां समाव बिथांमोना दैजों भुगिनानै दै मोजां गोग्गो दै मोनलोङैनि बिथांमोना भुगिनानै दंमोन। बे दैनि जेंनाखौ दिनैहाय जोङो इउपिपिएल सरकारा दिनैहाय नैबे जायगायावहाय दै मोननायनि जे राहा बेखौ दिनैहाय जोङो बेखेवनानै होदों आरो बे दै मोननायनि जे राहा बेखौ जोङो गाबोननिफ्रायनो बरिं खालामनानै जों बे रायजोफोरनो जों रायजो राजाफोरनो दै मोनहैनायनि बेबस्थाखौ जोङो दिनै जों खालामनो लादों। ओरैनो दासिमाव जोंनि मिथिनायाव जोङो एक्जेक्ट एमाउन्टखौ जों बुंनो हानाय नङा। बियो गोजौआवहाय बेखौ थि खालामनो बिथांमोना नाजाबाय थादों आरो जों आसा खालामगोन नैबे जिखिनि खामानि बे खामानिया 1 दाननि गेजेरावनो बा नैबे सप्तानि गेजेरावनो बियो जोबगोन बेखौ जों मिजिं खालामनो हायो। दिनैहाय बिथांमोनहा नैबे गामिनि रायजो राजाफ्रा जोंखौ लेंहरनानै नैबे ओनसोलनि जेखिनि दैनि जेंना हानि जेंना जे लामा सामानि जे जेंना बेखौ बिथांमोना जोंजों रायलायदों। रायलायनानै नैबे गामियाव जुदि नोंथांमोना दैनि जेंनाखौ फोजोबनो हायोबा जों गासैबो रायजो राजाफ्रानो इउपिपिएल दोलोआव जयनिं जागोन बे बाथ्राखौ बिथांमोना बुंनाय लेखानो जों दिनैहाय नैबे गामियाव दैनि जेंनाखौ फोजोबनो लानायजों लोगोसेयैनो बिथांमोना नैबे गामिनिफ्राय जोंहा गोबां बिपिएफनि मावथि बिथांमोन दंमोन। बिथांमोना जोंजों 100 सो बिपिएफनि जोंहा मावथिफ्रा जोंजों इउपिपिएलआव जयनिं जादों।